खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 8 फेब्रुवारि 2023 बारायजो बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय बामोनपुकुरि साहा बागान ओनसोलाव सासे सुबुंखौ मोसौ सिखाव सन्देह खालामनानै माखासे रायजो राजाफोरा बुनानै इनै बुथारदों। रायजोफोरजों बुथारजानाय मानसिनि मुङा जाबाय नाजी आली। नाजी आलीया सिगांबो मोसौ खावनाय केसाव पुलिसजों एरेस्ट खालामजाखांबायमोन। बेनिखायनो रायजोफोरा बेखौ मोसौ सिखाव सन्देह खालामनानै बे जाथायखौ खालामनाय जादोंमोन। उनाव पुलिसा नाजी आलीखौ बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनानै जाथायाव लोब्बा थानाय गासै 14 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। सासे बर' सिख्लासा गथ'आ गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि ओनसोलनि बातासिपुरनि मिलन बर' गेजेर फरायसालियाव 8 थाखोआव फरायबाय थानाय मावरियापुर गामिनि थागिबि मुस्रि रमेश बसुमतारिनि फिसाजो थरायना मुनु बसुमतारिया गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। नाथाय मुनु बसुमतारिया मानि थाखाय मानि जाहोनाव बे जाथायखौ खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बिजि थुजानानै अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। उत्तर प्रदेश रायजोनि गंसे क्लिनिकआव सासे 48 बोसोर बैसोनि आइजोआ लोमजानाय जानानै बेनि क्लिनिकआव थांनायाव गोरोन्थि बिजि थुजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय पाट्टी देवी। देवीखौ राजन बिश्वकर्मा मुंनि बेनि क्लिनिकआव बिजि थुनाय जादोंमोन। उनाव देवीखौ न'खरनि मानसिफोरा थैनायखौ मिथिनानै पुलिसनो केस होनायाव राजनखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जादों। बिटिआरआव बर' बिमानि मेगनाव मोदै। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा ओनसोलनि सिङाव थानाय भारत आरो भुटान बर्डारनि खाथियाव थानाय खमैबो 100निबो बांसिन न'खरफोरखौ हाग्रा बिफान आरो एसएसबि हानजाया मैयाहाय इभेक्सन खालामदों। बे इभेक्सनाव गोबां सुबुंफोरा मेगनाव मोदै गदों। इभेक्सन खालामजानाय रायजोफोरा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। ओंखायनो आं जेराव बयबो गासिबो खोथा रोंजोबो नालाय मोजां। मा खारनाव नों बेयाव फैनांखो? गैया सार, न'आवहाय दागारियाव गंसेल' दङ आरोखि, जेबो जायगा गैया, गोलैल' बे भारा। बे न'आवनो थाहैदोंमोन। होमब्ला बे जायगा मोनबाय मालायफोरा, जायगा मोनगोन हायाव हागोदानाव थाहैदो होननानै बयबो बुंनायखाय फैबाय। बेसे न' भारा गारनाय होननानै ओमफ्राय गोरलैफोरा 4 बानि गोरलै हौवाया सानफ्रामबो हाजिरा खामानि मावो, थोआ। गोरलैफोरनि दासिमबो लेखा सिखा बानायनो हायाखै, मा मावनाय जों। बिनिफ्राय होखारलाबो जों थांनो हानाय नङा। दा गिर्जा न'आव फोब्रबो सिफायबाय जों सप्तायाव जों गिर्जा हाबोमोन। बे गिर्जा न'आव अननाय गैया एसेबो सोरखारा अननाय गैया एसेबो। जों नागारखाया हगारखाया जों मोनथागोन। सिथालाबो मोनथागोन हगारखाया। बेनो जोंनि खोथा बासन। माबायदि खस्थ' सोलियोमोन नोंसोर बे जायगायाव? खस्थ' जोंनि आथिंजों थाबायनांगौ एफा गोजान थांलाय फैलाय गोलै बानानै। दैया लेथ्रा बे दंग'नि लोंनांगौ, दैखौ लायनांगौ एफा गोजान। जों माब्रै सोलिनांगौ, साइकेल गैया गारि गैया बे लामा संसाराव। होमब्ला बिदि खस्थ' जों मावनांगौ भट होनानैबो। जोंनि भट माब्रै सरकारा देरबोखो? जों भट होनानैसो सरकारा देरबोबाय दा। जाहाथे दिनै दिखि बे गरिबा फैनांगौ मानोबा बे फेंगाया होनदोंमोन बिगाथाम हा होगोन होननानै बुंदोंमोन, गैया जोङो दासिमबो हा गैया। फेंगा बुंदोंमोन फेंगा सारा। दा जोंनि फोथाया सरकारा न'आव दागारियाव थांनानै न' नायनो हागौ। जोंहा हा दंना गैया? जों थगाया सार, जों थगाया। नांगौ जोङो हाजारबा बे जायगाखौ सिफायनो थांदों। होमब्लाबो जों न'खौ माब्रैबा खस्थ' लाबो जों बेनि जायगायावनो थागोन, जेरावबो थाङा। बेनो जोंनि खोथा, बेयावनो थाबाय। नंगौ, दा जायनि थाखाय जों दिनैहाय इभेक्सन खालामनो गोनांथि जादों। बेहाय गोबां जौखोन्दोनि दंफाङा दंस' जानायखौ नोंथांमोनहा नुगासिनो दङ। दा बेखौ होबथानो थाखायनो दिनैनि बे प्रसेसा सोलिदों आरो बे प्रसेसा सोलिबाय थागोन। आरो जोंनि चिरां जिल्लायावल' नङा, जों क'क्राझार जिल्लायावबो जों खालामहैगोन। जायफोर क्ररपति बिथांमोनहा माने साहा बागान बानायनानै दं, बेफोरखौबो जोङो एबारनि नैबे इभेक्सन प्रग्रामाव लाफादों। बेबो हाबाफारि जागोन जोंनि।
नेक्स्ट जोङो क'क्राझाराव लायगोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।